दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि हान्जा दानानै बा मा खालामनो सानदों अर्थात साक्सेसफुल खालामनो हागोन बा जाफुंगोना आसा खम नङा होमबा बेफोरबायदि बुंनाय लाइनाव थांदों जोंहा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार बुंनाय बाथ्राया दा बिथाङा मा हिसाबै आरो बबे पार्टिया बा बबे हान्जाया गोदान पलिटिकेल हान्जा दानो नागिरदों बेखौ नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन आरो मोजांबो मोनगोन गोसो गोरबोफोरखौ सोर हान्जाया जि गोदान पलिटिकेल हान्जा दानो नागिरदों बा मानि खारनाव दानो नागिरदों मा उसुबिदानि थाखाय दा थाबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टआ जेबो मावनानै होआखै नामा बा नायसनाखै नामा नायफिनाखै नामा बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना ए टु जेड बुजिनानै लानो हागोन आरो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला निस्सय लाइक शेयार कमेन्ट खालामनो माब्लाबाबो दाबाव आरो बे पलिटिकेल हान्जा दानो थांनाया निस्सय साक्सेसफुल जागोन ना जाया आरो मोगथाव महर मोनगोन ना मोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दा मेन बाथ्राया बेनो जिथुनाखि जोंहा बिटिआर गभ आरो आसाम गभा बा बिजेपि गभा जिथुनाखि बर'फोरनि जेंना आरो प्रब्लेमफोरखौ समाधान खालामनायमोनब्ला बिटिआर एकर्डखौ बा फिक्स एकर्ड खालामनानै लाबोखांनायनि उनाव दिनैसिमबो बर'फोरनि जाहामेलाफोरखौ फोजोबनानै होनायमोनब्ला माखासे आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा बिर जोहोलावजोफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायजों लोगोसे बिथांमोननि एक्सग्रेसियानि मोननांगौ मोनथायफोरखौ आरो रिहेबिलिटेसनफोरखौ होनायमोनब्ला जोंनि बर' समस्याफोर बर' जाथिनि गेजेराव जि समस्या दङ बैफोरो माने 0.5% जोबलांबायमोन बा 100आव 70% जोबबायमोन होननानै जोङो साननानै लानो हागौमोन बा बुंनानै होनो हागौमोन आरोखि दा बिनि गेजेरजों जोंहा माखासे गोबांथार बर' आइजोफोरा गोबांथार जेंनायाव दङ दासिमबो जेरै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बा सुक्तिनि गेजेरजों गोबांथार जोंहा प्रमद बर' सारा बा बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सारा गोबांथार खोथा होदोंमोन जे गाव पावाराव फैयोब्ला गावसिनि हास्थायनाया जायोब्ला एबसुनि सोमावसारनाया जायोब्ला थारैनो बर'फ्रा एकर्ड खालामनानै मोनबोयोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव बर' बिमाफ्रा मेगनाव मोदै लानानै थानांगौनि जेबो गोनांथि गैला आरो बन फाननानै जाग्रा जिथुनाखि मैगं बेफारि फालांगि मावनानै जाग्रा बिथांमोनहा बेफोरबायदि खस्थ' मावनानै जानांला बर' बिमानि मेगननि मोदैफ्रा जोबस्रांलांसिगोन दुखु खस्थ' सैनायफ्रा जोबस्रांलांसिगोन होननानै बिथाङा रोखा रोखा फोरमायदोंमोन दिनैनि दिनाव बैफोरबायदि बिथाङा जिबायदि समायखेरा होनाय बा खोथाफोर होनाय नैबेफोरो माखासे माने जाफुङैखौ जों गोबांथार नुनो मोनदों बेनि खारनावनो दिनैनि दिनाव गोबांथार जोंनि बर'फोरनि सान्थौगिरि मेलेमजिबि सुबुंफ्रा गोबांथार रोखोमनि साननानै लासै फैनानै नैबे 2025 मायथाइयाव गोदान आरोबाव पलिटिकेल हान्जा गसंनो नागिरदों दा बैफोरो थारैनो साक्सेसफुल जानायनि लामायाव दङना गैया बेखौ नोंथांमोनहा बा रायजो राजाफ्रा मिथिसिगोन आरो नोंथांमोनहा बै पलिटिकेल गोदान हान्जाखौ सापर्ट होनो थाखाय रेडि दङना गैया नोंथांमोनहा निस्सय कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आं सानो थारैनो जुदि जोंहा बिटिआर गभ आरो लोगोसे आसाम गभ भारत सरकार बिथांमोना जिथु थारैनो बर'फोरनि जेंनाफोरखौ फोजोबना होनायमोनब्ला बर'नि जिथुनाखि मा होनना बुङो रिहेबिलिटेसनफोरखौ बा एक्सग्रेसियानि मोन्थायफोरखौ होनायमोनब्ला एबसुनि बिथांमोनाबो मोनसे समाव धरना हाबाफारि लानायाव बा रेलि खालामनाय समाव गोबांथार जिउ खहा जादों बिथांमोनाबोथ' एक्सग्रेसियानि मोननांगौ मोन्थायफोरखौ मोनफुंनांगौमोन नङा होमबा बा बिथांमोनाबोथ' अल बड' स्टुडेन्ट इउनियननिफ्राय गोबांथार बिथांमोनाबो साख्रि बाख्रि मोननांगौमोन बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो बेजों लोगोसे जोंनि एनडिएफबिनि बिथांमोन आखायाव हाथियार लानानै जायफोर सुबुंफ्रा खस्थ' भुगिबोनांदों गावनि जिउखौ दाउ अमाफोर बायदि हाग्रा बंग्रा एब्रे बा नारसो दोनखोमाबायनानै सोरनिबा न' थाबायबायनानै बेस्राफोर ओंखाम मुथासे जाबायबायनानै ओंखाम गोजा फानलु बाथोनफोरजों सिफ्लेलाबायनानै जाबोनानै बा सोरबा बायदिया मालायनि ओंखाम खालाय जाबोनांदों बेसेबां दुखु खस्थ' भुगिबोनानै थानो गोनां जादों मालाबानि समाव जि जोमनो मोन्दों मालाबानि समाव जोमनो मोनाखै लेवार दाउखा बावखा अरजानानै बिथांमोना हाग्रा बंग्रा सैबोनानै थानो गोनां जादोंमोन दिनै बिथांमोन बायदिखौ जुदि नायसनाब्ला आरो बिथांमोननि मुङैनोबो बिटिआर एकर्डखौ खालामबायब्ला दिनै बिथांमोनहा जुदि बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो जुदि रिहेबिलिटेसनफोरखौ मोनाब्ला साख्रि बाख्रिखौ मोनाब्ला एक्सग्रेसियानि मोन्थायफोरखौ मोनाब्ला जोबथेसालिनिफ्राय उदां जायाब्ला बिनिफ्राय आरो दुखुनांथावसिन मा दङ अब्ला बिथांमोनहा आरो बेफोरबायदिनिफ्राय रैखा मोननो थाखाय गुबुन राहा लामा लायाब्ला निस्सय जाखानाय नङा होननानै सानदों बेखायनो दा नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायनानै ला दा बे भिडिअनि सिगां जिथुनाखि प्रमद बर' सारा माखासे खोथा बुंनायनि सिगां बै जिथुनाखि गोदान पलिटिकेल हान्जाया दाफुंनाय जागोन ना जाया बिनि सायाव माखासे खोथा बुंनायनि सिगां आं नोंथांमोननो नैबे অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হ'ব দিলীপ শইকীয়া যিকোনো মুহূৰ্তত দিলীপ শইকীয়া ইন আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আউট হয় ঠিক নাই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হ'ব দিলীপ শইকীয়া
যিকোনো মুহূৰ্তত দিলীপ শইকীয়া ইন আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আউট। अब्ला दाथ' नोंथांमोना बे ससे भिडिअ इन्ट्र'खौ नायनानै निश्चय बुजिनानै लानो हाखाबाय नैबे 2025 मायथाइ जिथुनाखि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बिनि सिगांनो बोरैबा जायोब्ला जोंहा अखমৰ माननीय डक्टर हेमন্ত বিশ্ব শৰ্মা আউট হ'ব পাৰে আৰু দিলীপ শইকীয়া ইন হ'ব পাৰে এইবিলাক কেনেকুৱা হ'বলৈ যাই আছে বা কি হিচাপত বা কেনেকুৱা পৰিস্থিতিৰ কাৰণে হ'বলৈ যাই আছে আপোনালোকে নিশ্চয় বুজি পায় বা গমেই পায় दा नोंथांमोना निश्चय हमदांनो हाखादों बा बुजिनानै लानो हाखादों फैबाय थानाय जोंहा नैबे जानो गोनां 2025 मायथाइनि इलेक्शननि सिगां बोरैब्ला जायोब्ला आसामनि डक्टर हेमন্ত বিশ্ব शर्माया आउट आरो दिलीप शइकिया जिथुनाखि अल बड' स्टुडेन्ट इउनियननिफ्राय थिखांनानै हरजानाय थांनाय एमपि बिसायख'थिनिफ्राय नङा होमबा उदालगुरिनिफ्राय जोंहा जानानै थांदों बिथाङा एमपि महरै बे एमपिआ दिनैनि दिनाव बा बे फैबाय थानाय इलेक्शननि सिगां बोरैबा जायोबा इन जानो हागौ अर्थात आसामनि चिफ मिनिस्टारा दिलीप शइकिया जानो हागौ अब्ला साननानै नायदो नोंथांमोना दिलीप शइकिया जिथु जायोब्ला थारैनो दिलीप शइकिया हारिनि बा बर' समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन ना मावनो हागोन हाया नोंथांमोना निश्चय बुङो जिबायदि जोंहा दा थासारियाव दङ प्रमद बर'जों लोगोसे हेमন্ত বিশ্ব शर्माया सालायबाय थादों आसाम आरो बिटिआरखौ बिथांमोननि थासारियाव बा बे दायो सोलिबाय थानाय परिस्थितियाव माबायदि सोलिबाय थादोंमोन आरो जुदिहे नैबे दिलीप शइकिया जिथु थारैनो हेमন্ত বিশ্ব शर्मानि सिटआव फैयोब्ला बा जायगाखौ लायोब्ला निश्चय माबायदि जागोन नोंथांमोना बेखौ बुजिनानै लादो दा आंथ' सानो जुदिहे हेमন্ত বিশ্ব शर्मानि जायगायाव दिलीप शइकिया फैमारोब्ला थारैनो आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबांथार बेले बेजे फैगोन आरो लोगोसे बिनि उनाव गोबांथार जोंहा धोरोमनि बेलायावबो बेले बेजे सोमजिहोनो हागौ नामा आं बेखौसो सन्देह खालामदों बा कनफिउस जागासिनो दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाथ' बिजेपिआ अलरेडि मोनसे माबा दंखायो प्लेनिं दंखायो धोरोमनि गेजेराव दाङाबाजि जाहोनाय बा दावराव दावसि जाहोनाय जेरै बाथौ धोरोम ब्रह्म धोरोम ख्रिस्टियान धोरोम बिदिनो माबा एसामिसफोरनि गेजेरावबो कृष्ण गुरु माबा माबि आरो गोबांथार माबा दङना नैफोरनि सायाव बिथांमोना माखासे गोबांथार धोरोमनि सायाव बेले बेजे दावराव खालामगोन नामा आं बेखौसो सन्देह खालामबाय थादों दा नोंथांमोना नायनानै निश्चय बुजिनानै लानो हाखायो आरो बुजिनो हानाय गोहो मेलेम दानि जुगाव बयनावबो दंसै आरो जोंथ' मा साननो गोरों बा बुजिनो गोरों जोंथ' नन एडुकेटेड मानसिफोर नोंथांमोना गोबांथार सोलोंथाइ दङ बा एडुकेटेड मानसि जानानै नोंथांमोना बुजिनानै लानो हानाय गोहोफोर दङ आरो बेनि गेजेराव आं दिनै बे भिडिअखौ बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा निश्चय नोंथांमोना बर' हिसाबै बर' जानानै आंखौबो सासे बर' सुबुं हिसाबै निमाहा होनांगोन दा अब्ला नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव प्रमद बर' सारा गोदान पलिटिकेल दानो थांबाय थानायनि सायाव मा बाथ्रा बुंदों आरो मानि खारनाव बे पलिटिकेलखौ दानो नागिरदों नोंथांमोना बिनि सायाव गुवारै नायनानै लादो जुदि जों नुबाय थादों दायो बारको एनडिपि इउनाइटेड फरामा दायो मोनसे राजखान्थि खुलिनो थाखाय बिथांमोना सोलो खालामखादों बे बिथांमोननि बाथ्रा गावसोरबा मा एजेन्डा लादों बे बिथांमोननि बाथ्रा बेखौ आंथ' बुंनो हाला खिन्थु दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै मायबा मोनसे खालामनो हागोन आंथ' बेखौ बुजियाखै दाबो हाग्रामा महिलारिया दाबो बुंबाय थादों जे चन्दन ब्रह्म काम्फा बरग'या फैबाय बिथांमोना माने दायो डेपुटेसनावसो हरदों हाग्रामा महिलारिया बिनिख्रुइ आरो मा साननो हानाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेखिनिनो बिनि लिमिटा साननायनि दा बेखिनिनिख्रुइ आरो बारा हाग्रामा महिलारि बिथाङा साननो हागोन होननानै आं साना आरो बिनिखायनोथ' दिनै रायजो राजाफ्रा सोलायदों रायजो राजाल' सोलायदों बे नङा बिथांनि दोलोनि मानसिफ्राबो बिथांखौ नागारनानै बिथांनि दोलोखौ नागार थांनो गोनां जादों दा नंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जिखिनि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन बेखौ नांगौ बायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ' खहा जादों